खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ सिजेपि पार्टीनि गायसनगिरि अभिजित दिपकेआ उखैहाब सोमावसारनायखौ दिनै फोजोबबाय। उखैहाब सोमावसारनायखौ दिनै फोजोबनानै दिनै गोबां लाइमोनफोरजों लोगोसेनो पार्लियामेन्टनि हान्जा सुरनायाव बाहागो लानायनि उनाव दिल्लीनि जन्तर मन्तराव क'क्राझार जनता पार्टी थामहिनबा सिजेपिनि सोमावसारनाया गोख्रोंसिन जालाङो, जेराव सिजेपिनि पार्लियामेन्टसिम हान्जा सुरनायाव बाहागो लानो थाखाय गोबां सोमावसारगिरिफ्रा रैखाथि बेरिकेडखौ बारहोनो नाजानायनि जाहोनाव रैखाथि हान्जाफ्रा सास्त्रि भवननि साखाथियाव टियार गेसबो गावनो गोनां जादों। अभिजित दिपके बिथाङा देहा फाहामसालियाव थिसनजानाय मावथि सनम वांचुकनि खावलायनायाव थि नङै उखैहाब सोमावसारनायखौ दिनै फोजोबबाय। 18 जुलाइआव वांचुकखौ देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव बिथाङा उखैहाबनायखौ जागायदोंमोन, जेब्ला बिथांनि गावनि 21 साननि उखैहाब सोमावसारनायनि थाखाय देहा फाहामनायनि गोनांथि जादोंमोन। बे समावनो सिजेपिनि बुंथिगिरि सौरभ दास आरो आशुतोष रांका बिथांमोना दिनै मिरु सावस्रि मन्त्रि जेपि नाड्डाखौ लोगो हमनानै दाबि लाइजाम गथायो। आरोबाव दिनै अभिजित दिपके बिथाङा बुङो दि भारतनि जारिमिनाव बयनिख्रुइबो देरसिन हान्जा सुरनाया जानो थांगासिनो दं। थांनाय 10 आरो 12 बोसोरनिफ्रायनो बे हादोराव सुबुंखान्थिखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो दं। बेराफारसेथिं एमपि चन्द्रशेखर आरो फावखुंगुर प्रकाश राज बिथांमोनाबो दिल्लीनि जन्तर मन्तराव सिजेपिनि दैदेननाय सोमावसारनायाव बाहागो लादों, जेराव सोमावसारगिरिफ्रा गावसोरनि दाबिफोरखौ दिखांनाय जादों। चराइदेव जिल्लानि सदरसनारियाव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। नागालेन्डजों लोगोसे चराइदेव जिल्लायाव सनिबार खालारनिफ्रायनो गोबां अखा हानायनि जाहोनाव तौकाक दैमानि दैनि थाखोआ हरखाबै बांनो हमदों। गंथाम गाहाय दैमाफोर फारियै जान्जि दैमा, बगदय दैमा आरो काकजन दैमानि बान्दोआ गोबां जायगाफोराव बायदों, जायनि जाहोनाव खैफोद गोनां थासारि सोमजिदों। बान्दोखौ सिफायनाय गोबां दैबानानि दैया गोबां सुबुंफोरनि आबादथिलिखौ लोमसावफैदों, जेरै नमाटि, जान्जि, तियुक आरो बेनि खाथि खालानि ओनसोलनि गोबां गामिफोरा आबुङै लोमसावलांदों। बेराफारसेथिं बे ओनसोलाव लाख लाख सुबुंफोरा गाव गावनि न'आवनो थानो गोनां जादों, जेराव दैबानानि दैया रेलवे ट्रेकफोरखौबो जोबोद खहा खालामदों। रेल लामाफोराबो दैबानानि दैजों लोमसावदों। दावबायारिफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय सा-सानजा सीमा रेलवेआ मोनसे इमारजेन्सि बिथोन फोसावदों। बिथोन बादियै सिमलुगुरि आरो नामथियाली रेलवे स्टेशननि गेजेराव गासैबो रेल थांलाय फैलायखौ बन्द खालामनाय जाबाय, जेब्लासिम थासारिखौ सामलायनो हाया आरोबाव बिथोन होनाय जाया। बरपेटायाव आरोबाव 3 साइबार दायनिगिरिफोरखौ हमदों। एटिएम कार्डजों लोगोसे गारिखौ जब्द खालामनाय जादों। बरपेटा पुलिसआ भारतीय न्याय संहिता BNS आरो खारिथि बिरोंदामिन आयेन 2000 नि सोमोन्दो गोनां आयेन बादियै रेजिस्टार खालामनाय दाराबारि पुलिस थानानि केस नाम्बार 47/2026 जों लोब्बा थानाय आरोबाव 3 दायनिगिरि साइबार थगायग्राफोरखौ खादों। दायनिगिरिफोरखौ सिमिरुल इस्लाम, मैनुद्दिन आरो पारुन आली होनना सिनायथि मोननाय जादों। अपारेशननि गेजेरजों पुलिसआ बिसोरनि कब्जानिफ्राय एटिएम कार्ड, मबाइल फन, गुबुन गुबुन दाय गोनां फोरमान बिलाइफोर आरो 2 गारिबो बोखांनो हायो। साइबार थगायनाय जाथायनि सायाव नायबिजिरबाय थानाय समावनो दाराबारि पुलिस थानानि मोनसे हान्जाया बे हमनायखौ खालामदों। गोनांथार आयेनारि राहा लानाय जादों। आरोबाव बिथांमोननि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि सोहागपुर पुलिस आउटपस्टनि सिंनि बाङालिपारायाव रुपाली दास मुंनि सासे आइजोखौ राजस्थाननि चन्दन कुमार मुंनि सासे सुबुङा गोदोना सेरथेनानै बुथारनानै खारखोमालांदों। रुपाली दास आरो राजस्थाननि चन्दन कुमारा रं नाम्बारजों सिनायलायनानै गोसथोलायदोंमोन। जाथाया सनिबारनि मोनायाव जादोंमोन। बुथारजानाय आइजोनि फिसाय रामकृष्ण दासआ इजराइलाव थायो। मोनसे दुखुनांथाव खौरां। धेमाजि जिल्ला जनाय रामदन्दिकारि गामि पन्चायतनि बग्रिगुरि गामिनि शंकर बसुमतारिया 44 बोसोर बैसोआव डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव गोबाव समनिफ्रायनो देहानि जेंनाजों भुगिनानै जिउजों जुजि मोनाबिलि समनि 6:25 रिंगायाव आंगोनि बिसि, गथ'-गथाय, बिदा-फंबाय आरो रायजो राजाफोरखौ नागारनानै थांबाय।
मख'नो गोनांदि शंकर बसुमतारिया मोनसे समाव गामि आरो ओनसोल बर' हारि आरो गुबुन गुबुन हारि माहारिजों गोरोबनानै गेजेर जनाय दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिबानखौ लानानै गोख्रोङै 4 बोसोर बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। लोगोसे फोरमायबावनो गोनांदि शंकर बसुमतारिया गेजेर जनाय दखरा खौसथि बर' सुबुं आफादनि आथिखालाव लेङाइ आफादगिरि बिबानखौबो रुजुननानै खामानि मावबोबाय दंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय
साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।